हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव दा फाइनालि नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट बेनो जाबाय डिलेट एन्ट्रेन्स रिजाल्टनि आपडेट लाना फैदों गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन रिजाल्टआ माब्ला मोनगोन दा फाइनालि मोनथारसिगोन दिनै मोनसे मोजां आपडेटआ बेनो CBSE नि फाइनाल रिजाल्टआ ओंखारबाय दा बिथांमोनखौनो नेदोंमोन बिथांमोनाहाय मार्कशीट आरो लोगोसे माखासे सार्टिफिकेट आपल'ड खालामाखैमोन नालाय दा बिथांमोनखौहाय लास्ट डेट होदोंमोन जे 24 जुलाइनि सिगां आपडेट खालामनांगौ होननानै आरो बे आपडेटखौ खालामनाय लोगो लोगोनो फाइनाल एन्ट्रेन्स रिजाल्टआ ओंखारसिगोन आरो जायफ्रा पास जायो नोंथांमोना एडमिसन लानो हासिगोन आरो जायफ्रा नोंथांमोना अलरेडि डिप्ल'मा दंखायो जेब्ला BTR TET एग्जाम जागोन 2022 लागोन होनना बुंदों माब्ला लागोन डेट फिक्स जायाखै नाथाय लागोन होनना बुंदों आरो स्पेशल टेटबो लागोन बेयाव नोंथांमोना बाहागो लानो हासिगोन आरो जायफ्रा डिलेट एन्ट्रेन्सनि पास जानानै लास्ट डेट मोनहैयो अब्ला नोंथांमोनाबो होनो हायो दा CBSE नि रिजाल्टआ ओंखारबाय रिजाल्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि मोनगोन दा रिजाल्टखौ बयबो नायखाजोब्बाय दा बे रिजाल्टनि आपडेट लाबोनाया बेनो जे जायफ्रा एन्ट्रेन्स एग्जाम होफादोंमोन लास्ट इयारा थ' बिथांमोना दायो मा खालामनांगौनो माखासे डिटेल्सखौहाय आपडेट खालामनांगौ दा रिजाल्टखौथ' नायखाबाय नोंथांमोननि बेयाव रल नाम्बार होनानै स्कुल बायदिसिना नाम्बार होनानै बेवहाय बार्थडे होनानै नायनांगौमोन आरो साबमिट खालामनानै बेखौथ' नायखाजोब्बाय जानांगौ बयबो आरो लोगोसे रिजाल्टआबो मोजां पार्सेन्ट ओंखारदों जोबोद मोजां मोनदों स' बिनिफ्राय जोंहा रिजाल्टसखौ नायगोन जे थ' नोंथांमोना मार्कशीट आरो लोगोसे सार्टिफिकेट आपडेट खालामनांगौ जायफ्रा एन्ट्रेन्स एग्जाम होदोंमोन डिलेटआवहाय दा बिथांमोनखौनो नेनानै 24 जुलाइसिम नेदोंमोन आरो बिनि सिगांनो दिनैनिफ्राय एबा गाबोननिफ्रायनो आपडेट खालामनांगौ आरो बेखौ आपडेट खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोननि रिजाल्टआ ओंखारसिगोन बेनो जाबाय एन्ट्रेन्स एग्जामनि रिजाल्टआ आरो बेयाव पास जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना एडमिसन लानो हासिगोन गभर्नमेन्ट हिसाबै दा नोंथांमोना गभर्नमेन्ट डिप्ल'मा हिसाबै नोंथांमोना कर्सखौ लानो हासिगोन दासिमबो रिजाल्ट डेट ओंखाराखै बाट मोनसेल' बाथ्रा जे बेयाव बुंखादों जायफ्रा केन्डिडेट्सआ एपियारमोन लास्ट इयारमोन हायार सेकेन्डारि बिथांमोनाबो होदोंमोन नालाय दा बेखायनो आपडेट खालामनांगौ आरो बिथांमोना दिनैहाय मोननाय लोगो लोगो आपडेट खालामनो हासिगोन आरो लोगोसे बे आपडेटआ जोब्बानो नोंथांमोननि डिलेटनि फाइनाल एन्ट्रेन्सनि एग्जामनि रिजाल्टआ ओंखारसिगोन दा बावैनो ओंखारसिगोन मथा मथि 30नि सिगां ओंखारगोन 30 जुलाइनि सिगां नोंथांमोना मोननो हागोन आरो आगस्ट'आव नोंथांमोना एडमिसन जागोन क्लास जागोन आरो लोगोसे जेब्ला लास्ट इयार जायो अब्ला टेट ओंखारोब्लाबो नोंथांमोना टेट एग्जामखौ होफानो हायो स' बेनोमोन आरो लोगोफोर बेनिफ्राय BTR TET एग्जाम लागोन होनना बुंदों स्पेशल टेट आरो माब्ला लायो दासिमबो जेबो आपडेट गैया नाथाय लोगोफोर जों आसा खालामनो हायो आगस्ट'नि लास्ट उइक एबा सेप्तेम्बराव जोङो आसा खालामनो हायो स' बेनिसोमोन दिनैनि आपडेटआ दा नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों बड' जब इनफ'आव थ' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेफोरबायदि माखासे आपडेटखौ नोंथांमोनाहाय मोनबाय थानो